हेलो गाइस दिनैनि गोजाम भिडिअआव आं नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों अननाय खुलुमनाय सिबिनायजों बजबनानै लाग्रोबाय गाइस। दा आं सानो दिनैनि भिडिअआ माने बिराद इम्पर्टेन्ट। दा नोंथांमोनहा भिडिअखौ नायजोबालासिनो स्किप खालामनो नाङा। भिडिअखौ नायजोबखांनायनि उनाव हागौमानि नोंथांमोनहा नैबे भिडिअखौ शेयार खालामनो नाजा। माने साबस्क्राइब खालामाबाबो माने शेयार खालामनो नाजाबानो जाबाय आरो। दा भिडिअआ बेनो लोगोफोर, दा दिनै इलेक्शना खाथि सफैथारबाय, नै बारा गोबाव सम गैला नङा होमबा। दा माखासे समनि उनावनो इलेक्शना जागासिनो दं। दा बिनिखायनो आङो समग्र जोंनि बर' रायजो राजाफोरनो माने नैबे भिडिअनि गेजेरजों मेसेज हरनो सानदों, दा फोरमायहरनो सानदों, जाहाथे नैबे बाखिखिनि माखासे समाव जोंनि रायजो राजाफ्रा साफ्रोमबो साबधान जायो। माने थगाय जानायनिफ्राय माने जाहाथे साबधान जायो, बेखौ लानानैसो आङो दिनै 2 मिनिटनि थाखाय मोनसे भिडिअ खालामगोन। दा नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांदो। दा लोगोफोर, भिडिअआनो जाबाय दिनैनिफ्राय लानानै इलेक्शन खाथिसिम दिनै माने गोबां माने साखन्द्राफोर हाबगोन। माने खौरां मोन्दों, साखन्द्राया ओरैबायदि हाबगोन, माने मा साखन्द्रा होनो बिदिखौ, माने थगायनाय साखन्द्रा, माने बै साखन्द्रा गुबै नङा गाइस। दा आं दहाय फुङाव सासे लोगोनाव फन हरदोंमोन। दा बिथाङा आंनो फोरमायहरदों। दा बिथाङा बुंहरदों, हाब बुन्दु मा जाबावगोनब्रा होननानै बुंहरदों आरो। ओमफ्राय मा जालायखो बुन्दु होनदों आङो। होमब्ला बिथाङा होनहरदों, बिराद दुखुनांथाव जालायबायलै बुन्दु, जोंहा नै गोजौनिफ्राय माबाखौ जाथिखौ थगायनायनि अर्डार फैलायबाय होननानै बुंदों आरो। दा बिथाङाबो बिराद दुखु गोनां खोथा बुंदों। ओमफ्राय होमब्ला आं सोंबाय, मा दुखुनांथाव खोथा जालायखो बुन्दु, एसे फोरमायदो होनना बुंदों आङो। थखने बिथाङा होनदों, हाबाब जोङो आगोलनिफ्रायनो माने नोंगौ साननानै अनेक खोथाखौनो बर' रायजो राजाफोरनि सिगाङाव माने थगायबोगासिनो दं। आरो दाबो बे माबायानो फैबायब्रा बुन्दु, बे समानो फैबाय। नै दा माने इलेक्शन सफैबाय नालाय, जेनेबा दिनैनिफ्राय लानानै माबा उरुन्दैया फर्म रानलाबायनो थिनदोंलै होनना बुंदों आरो। माने दुप्लिकेट उरुन्दैया माने फर्म रानलाबायनो थिनदों जाहैदों। आरो बिनिफ्राय मा थिनबावदों, बे गासिबो सेल्फ हेल्प ग्रुपनि मानसिफोरखौ माने मा होनो, गावसिनि बै माने माबायाव NDAनि सावगारियाव माने भट होनांगौ होननानै समायखिरा लाहोनांगौ, माने बिदि टारगेट लादों जाहैदों। दा बिनिखायनो आं खावलायदों, जाहाथे नैबे हाबगोन साखन्द्राफोरनिफ्राय समग्र बर' रायजो राजाफ्रा जाहाथे माने साबधान जायो, बा माने साग्रिद जानानै थायो। माबा मोनसे जुदि कमप्लेनफोर मोनोबा जाहाथे भिडिअ बा जों मबाइलजों थाब खेबनानै नोंथांमोना माने दैथायहरनो हायो, आं बेखौनो खावलायदों। दा दिनैनि दिनाव मा खामानि मावनो बिथांमोनालाय, नैबे दुप्लिकेट उरुन्दैया फर्मखौ राननानै मा खालामनो सानदों? बर' रायजो राजा जाथिखौ बिथांमोना थगायनो ओंखारलायबाय नङा होमबा। दिनैहाय जाहैबाय मडेल कड अफ कन्डाक्ट सोलिगासिनो दं। दा नैबे समाव खुनु अफिसावनो खुनु जेबो खामानि मावनायनि मोन्थाय गैया, मिथिबाय। बे मडेल कड अफ कन्डाक्ट होननाय बुस्थुआ इलेक्शननि सिगां फोसावनाय जाखायो नालाय, दा दाख्लैनो फोसावखांखाबाय। दा खुनु अफिसावनो खुनु जेबो खामानि मावनो मोना। दा बिथांमोना बे समाव जुदि फैनानै जुदि उमुक होगोन बेफोरबायदि हेनथेन माने थगायफैनाया बिथांनि थाखाय बिराद गोरोन्थि जागोन। दा बिथांमोननिफ्राय साबधान जादो जोंनि साफ्रोमबो आइ आफा रायजो राजाफ्रा। आरो नङा सानदोंबा बिथांमोना कयेक दिननि परे एबा दिनैनिफ्रायनो न'खर हाबगोन, बिदिनो नोंथांमोनखौ बुरखायगोन आरो दुप्लिकेट उरुन्दैयानि फर्मजों नोंथांमोनखौ बुरखायगोन आरो सेल्फ हेल्प ग्रुपनि नामाव माने इलेक्शन जोबबानो मोनगोन होननानै अनेक खोथा लानानै माने नोंथांमोनखौ बुरखायगोन। दा नोंथांमोना बिनिफ्राय साबधान जानानै थादो। आं बेखौसो दिनै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव मेसेज हरनो लुगैनानै एकदम खाब दाब नैबे गयबारियाव माने मा होनो, आङो भिडिअ खालामब्रबनाय जाबाय लोगोफोर। दिनै भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामबाय थाला। दिनै रायजो राजानि सिगाङाव मिन्थिहोनांगौ मेसेजआ आंना बेनोमोन। दा नंखायनो साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा दिनै थगायजानायनिफ्राय गोजानाव थादो। आगोलनि बायदि थगायजानो नांला जोंनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफ्रा। नङाबा लास्ट पर्यन्त मा जागोन, जोंनि BTCआ दिनै जोबस्रांनायनि लामायाव फैगोन। बिनिखायनो साफ्रोमबो बर' रायजो राजाया माने एकदम हुसियार जादो आरो। दा आगोलनि बायदि थगायजानो नांला। बै खांख्राइ गुदुङाव माबा ना बामि दंलै होननानै ओरै खन'नानै नायबा खांख्रायासो बेसेबा गिदिर दङ।
नङा होमबा थिग बिदिनो खांख्रायाथ' खामानिनि खांख्राइ नङा नालाय आरो मोजां बुस्थु नङा नालाय दा थिग बेबायदिनो खांख्राइ गुदुङाव बिथांमोनहा ना बामि दं होननानै खन' होलाबायो नंखायनो बेफोरबायदिनो बिराद सिन्था खालामनांगौ दरखार साननो गोनां दरखार बेनिखायनो आं खावलायबाय भिडिअ जोबनायनि सिगां रायजो राजाफ्रा हागौमानि साबधान जादो आरो साफ्रोमबो माने माबाफोरनो माने नायगिरि बिथांमोननो बा नायगिरि बिथांमोनहा माने नैबे भिडिअखौ हानायमानि शेयार खालामदो दा दिनै बेखिनिखौनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर दा एसेनोसै गोजोन्थों।